Hello guys, welcome back to my YouTube channel. दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना मा होनो बेनो जाबाय गय फुलिखौ माने जोङो गायगासिनो गय बागान बानायजोबनो नायदो एकदम रावनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जों देखायलांबाय थागोन आरो लोगोसे आंजों दंफायो नै एकदम फेम्फा दङ आरोना आरो बैथिजाय नै थांबाय दं देखायलांगासिनो आरोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ एकदम धामाका नायना लादो नै मावथिना मावथि एकदम आजिखालि मावाबाबो मोनजाया नालाय बिदि लागाव गायग्राया जोंनो आरोना गासिबो रोङो जोंनो साथामबो नायलांबाय जाबाय भिडिअखौ बिथिंजाय नै केमेरामेन लाना फैखादो आरोना मा बुंनो गाइसमोन एकदम बे माने गय बागाना आंनि जाजोबगोन आरोना लागावजोबगोन इयाव लागायजोबगोन एल'जोबगोन आरोना इयाव आंनि गय बागान हाबानि थाखाय एकदम जायखायसिगोन आरोना मा बुंनो गाइस नायना लाबानो जाबाय नै जायगाया गथाय गय बागान बानायजोबगोन आं इयाव नुगोन ना नोंथांमोना उनाव नायदो लागाव आसल मथे नोङो नै एन्जरसो जावदो ना मासो जावदो हो एन्जर बायदियानो ना बुंनो थाङा नायदो आंलाय सानदों एन्जरसो जावगासिनो ना गय फुलिसो गायनायदो आंबो मिथिया आरोना नायबानो जाबाय नै ओमफ्राय नोंथाङा हाबा जागोन ना जायाखैमोनलाय हाबा जायाखै न' लागोनसो नै गाइसमोन सोरबाफोर नांगौबा फसायदोबा लानो हागोन नै बिराद साफा मानसियाबो नाय फाग्ला बिराद साफाखा मानसिया नै जायनो फैयो बिनो खाफाल माने खाफाल मोजां आरोना तेरेगा जावनायाबो जाथाराखै नै गासिनो थलायलाय आरोनो जागोन दे जानाय नङा एसे जाबावनांगोन थागोन नायो हयना नहयो हराव मोजाङै हमना होबानो जाबाय नोंबो फेम्फा बिलिफां मा बुंनो गाइसमोन बेयाव एकदम मुलिबो होदोंमोन होनाया खिन्थु जेबोखौनो खालामनो हायाखै आरोना बे मुलिया बे हाग्राखौ देन्जारखा नै रोदाया ओरैबायदि गोलाव नै हाग्राया ओरैबायदि गोलाव फाग्लासो जागोन जेबोखौनो खालामनो हाया नुवाखै जेबोआनो जायाखै खननै गाहाम होबाय नै इयाव मुलि थेवबो जेबो जायाखै आरोना रानाखै माला सिंनिया नायदो फाग्ला होजोबदोंमोन बेफोराव गथाय होदोंमोन मुलि एकदम जेबोआनो जायाखै नाय राननाल' थादों खिन्थु सिङाव जेबोआनो जायाखै रोदायानो जवाखै माने होबाबो जवा फाग्लासो बोरै जानाय बिदिबा मा जाखो मेंबाय दानो मेंबाय 500 दाल गायबाय खैथा गायखो 500 दाल ना अ माय गड 500 दाल गायबाय गाइसमोन नायदो धेमालि बिसिनि गायनो हानाया आजिखालि मावाबानो मोनजाया गाइसमोन मावनो गोनां जायो नायदो बे एक्सपोर्टआवनो खदाल जावनायखौ नायदो गाइसमोन एसे खाथियाव फै माने खदालाबो माने हाबा आरोना बारा बुख्ला उफाय गैया जावनो गोनां जादों खस्थ'बाबो मा बुंनो गाइसमोन माने गामसा गाननानैसो मावगासिनो आरोना खामानिखौ उफाय गैया गाइसमोन हिन्जावबो लानांसिगोन मा बुंनो बेनि थाखायनो माने बेफोरखौ गायना लाखाजोब्बाय हाबानि थाखाय हाबायावलागै देरनाय नङा खिन्थु अबयसे देनां उनाव जागोन आरोना बेफोरो मिसाखौ मा बुंनो गाइसमोन जोङो माने 20 दालसो गायबाय आरोना दहाय सासे ओरैनो खप्तां दाल' मारिदों आरोना 500 दालसो गायबाय नै गासिनो 500 दाल नङा 20 दालसो गायबाय ओरैनो माने बेफोरदि गायदों आरोना मानसिबा ओमफ्राय बेफोरदि आरो थांनाय जानाय नङा माने बेफोरावबो गायबाय इयाव ओरैनो 7 दालसो गायबाय आरोना इयाव 7 दालसो गायबाय खिन्थु गायनायफोरखौ देखायजोबनो हायाखै आरोना आंबो लानो मोनासै केमेरा हमग्रा गैयामोन नालाय दासो फैदों नै जोंना बसआ फेम्फाया हाय लाहरब्रा एसे आरोबाव
फायलाबा गोजोननाय आरोना गोसोखौ मोजां मोनो गासिबो हे मा खालामदोंलै नोंसोरो हे मा खालामदोंलै नोंसोरो मा खालामदोंलै मा नायदो हा हाइब्रिद मा खालामदो हा मा नायदो नोङो मा नायदो हा सानैबो मबाइल नायगासिनो नै गय बागानाथ' बियो जानाय नङा गाइस नैनिसो नैनि आं माने ओरैनो डाइलगसो मारिदों आरोना जोंहाथ' नङा नैनि आरो गायबावगोन नामा गायबावगोन ना फांनैसो गायबावगोननो देखलांबाय थागोन आं भिडिअखौ नै गाइसमोन नायना लानो हागोन नैबे गय बागान माबा गय बागान लायनो बेयाव माने फुलि दङ आरोना बेखौ माने जावफुनानै ओजों गायदोंमोन बेहाय बैथिंजाय गायदोंमोन आरोना बेनिफ्रायनो माने जावफुनानै आरो गायबावगोन जोङो बेखौ मा बिबार होनोमोनलाय गाइसमोन कमेन्ट खालाम कमेन्ट मोजां देखायनो आङो बारा सिनायाखै सान्दुंजों नाय मा बिबार होनो गाइस बेखौ मा बिबार कमेन्ट खालाम जोंनि थिजाय बेखौ माबा जबा बिबार होनामोन दा मा होनोमोनलाय जबा ना जबा बिबार बेखौ जोंनिथि जबा बिबार होनो आरोना नोंथांमोननिया मा होनो कमेन्ट खालाम अब्लासो जोंबो मोनथिगोन आरोना हाहा नैखौ मजा नुदों खिन्थु फुलखौ बिखौबा मा होनोथाय बिखौबो जबासो होनो नामाथाय साइजआ माने एसे एखे साइज नुदों आरोना माने थेवबो नैखौ बांसिन मोजां नुदों आं नैखौ मजा माने सिख्लाफोरखौ सोरखौबा प्रपस होबाथाय माने बेखौ लांनानै प्रपस होनो हागोन आरोना गाइस बेसेबां मावथि मालाय नायनाला बेसेबां मावथि अमा देरगोन दे मा गोदानसो नै गाइसमोन बमा थाब देरो नामा माला देरगोन दे गाव खालिखाय गावनो माबादों आङो दाख्लैनि पेकेटसखौ मानसिखौ नांगौ बिदिनो गारना बेफोराव मेरा लादों खरसा लादों गामसाखौ बाहाय मोजां लानो हाया आरो गाननो हाया आरो गामसा गैयाबा मानो गाननांगौ उपाय गैया आजिखालि ओइ गामसाया जेबो नङा दामि गानना लाब गैया आजिखालि खालामनो हागोन नोंसोरो जेबो नङालै जेबो नङा गाइस ओइ गोमोरबाय र' बारदोंलै बारदों ओइ नों सावलै आं सावथ'ला नामा दा नै बेखौ सावनो होबाय आरो आं गियोलै गाइस नै सावनायदो आं एसे गोजान जाखानोसै बया गियो आं बा दे एसे एकदम गोजानाव फैखाबाय आं दे मोजाङै साव खामद' खामाखै आयु बिखायाव ग्लुब ग्लुब मोनखांलायबाय नै जोंना बेक्स बड'आ गय जावफुगासिनो लागाव सोलोंना ला गाइस मारै जावफुयो गयखौ गाइस हाथारबाय मोनसे जावै जुजि मेंबाय मोनसे जावनानै ओरैबायदि मेङो गाइस जावबोलायबाय मोनसे हाबाय आरो मोनसे जावबोलायबाय लागाय गुसिन दे गुसिन हो जर लागाय रोंबालि हुलुमानि बोलो बारल'
थारबाय मोनसे बोरो ब्र हाबायानो होननाय सानाला गुबाय दे गुबाय रोदायाल'सो रोदायाव नांथादो औ हायाखै दाबो हासिगोन बुखुथार हाबाय बुखु साबाय आरो गलागोन हाया हालायबाय मेंबाय मेङोलै थैनो मेङोलै लोगोफोर गिलाट गिलिलथार गिदिर थाल बिफाङा फै गाइस थांबाय थानि गायनायखौ नायनोसै न' गाइस नियाव एसे एल' लायनोसै नियाव नि एल' जोबगोन आरोना बारियावनो खस्थ' गरम गय गायनोबा गाइस गय गायनोबा इदि एल' नांगो गायलायबाय गाइस गोजौनो थानांगोन ना नै जावखांबाय इयावबो आरो जाबावनांगौ इयाव जावा बै हानि इयाव माने जावनानै एसे गोजौ होनांगौ आरोना गय गायबाथाय आरोना हाग्रायानो बिराद गाज्रि नायदो हाग्रायानो फालतुद्राय ज'आबो ज'आ एकदम डिस्टार्ब खालामहोयो हाग्राया खदालाबो मावदोंलै गाइसनि खदाला मावबाय खामानि मावहैनो नामा ओके फांसन जागोन बेखिनियावनो नै नों गानाय खाथिखौ बिदिनो ना आरो हाखौसो गाइसमोन बेखौ माने माबायाव होगोन आरोना बेखौ फबबाय नालाय गयखौ गय फबनायनि सायाव होनो हासिगोन आरोना गाइस नैबायदि आरोना खाथि बै बेफोरबायदि होगोन आरोना बेफोरबायदि ओइयाव हैनोसै आरोना गाइस गाइस मारै होयो गाइस बिराद मावसिलै जों मिथिया मावसि नांबावगोन नामा नांबावगोन बुकुबाव लागायथारनोसैलै लागाय नैयावसो गोरान दंमोन नैयाव हाग्राया बया गोरालै गाइसना
खारलायलायबोनिफ्राय बेफोरबायदि मोजां जायो गाइसमोन गोलैबाय ओइ उपाय गैया इफोर जाखायो गाइसमोन माथो खालामनो माला मोजां ना गोराथारलै नै आरो गायगासिनो फांसे हय वाह ओइ सिन्देला बोरो ओइलै हा ओइलै ओइनै सिगाव सिन्देला मोनहैबाय आं लाया गनांगौ वाव लागायथारनांगोनलै ना बोबाव गुबुनानै आरो गुबुनांगौ देलाबोरै वाह रुगौ माथो मायाव सोलोंनाय उल्टा कलबारनि गाइस वाह हाया यस हाय नोंसोर गाइसमोन इदि बायदि इनि बायदि हाय नोंसोर बारनो इब्रा आंबो बारनो हायो आरो डेन्जार थिया जाना थागोन आं मा हाया सानबाय नामा नोंसोर आंखौ हामारो देखायनांगौ उल्टा कल दे वाह आया सिरा हेलौ गाइस एबार आङो उल्टा कल मारिसिगोन इयो बेगजाम मा होनोमोनलाय बेगजाम बारगोन आरोना गाइसमोन दे रोंगौ माथो वाह खनसेबाव मायाव सोलोंनाय आरो बारगोन आं रोंखागोन सिगांनिफ्रायनो अ मा सुरदलायदो गाइसमोन बादालायदो गाइसमोन आङो जियानो जायो बारग'नोसै खनसेबाव ओरैल' हायो गाइसमोन आरो माने जायगा फिसा नालाय ओंखायनो बारथ'लां साइड फ्लिपाया हायो बेलेग थेवबो आं दा हाथ'आ गामसा गानदो फैखोलाजोबो अ गाइसमोन जाथ'गोन मालाबा बारनानै देखायगोन ओरैबायदि बारनानै देखायगोन हेलौ गाइस दा जोङो नै गय सय माने गायखांबाय न' गायखांबायबा गया गायखांबाय अ गायखांबायनो ओमफ्राय दा नै माने नै गायखांजोब्बाय आरोना माने एकदम गायबायदि नुदों निखौ माने सायाव हाग्रा होनायखाय माने ओरै होजोब्बाय आरो नै पुरा गायबोदो जोङो ओरै नैबे बरिया सिदा देरलांखागोन दा नै जोङो जोबनायखाय माबा माबि एकदम बारला बारलि माने दसे बारनानै ओमफ्राय थांसै आरोना मा खालामनो नायबानो जाबाय नै जोंना माबाया बारसिगोन नैबे नोंथाङा फैलाय खाथियाव लोगोफोर हाय ओमफ्राय दे नोंथाङा बारनानै देखायदो नैबे लागाव आं दा बारगोन ना साइड फ्लिप दे साइड क्लिप स्क्लिप जायखिजाया बारनांगौल' बाप हामारलै आसोला आं हाया सोंदोंमोन मानसिखौ माथो नायनायाव माबा गथ'थबसो थायो खिन्थु माने मानसिखौ खिन्थु नुनायाव लरफबबाय नुयो दै डेन्जार बारनो रोंयो बारला बारसियाव माने नुवाखै अ माय गड दुर्लाभ गाइस मासि गोरोंलै मानसियालाय एबार मा बारनांगौ जायखिजाया बारना हो आं नाम साम मिथिया हो दि फ्रम स्रम फ्लिप स्लिप जायखिजाया बारनांगौल' जायखिजाया नुनांगौल' हामारलै आसोला आंनो हाबावा गाइस दे उल्टा कल लागाव जाबाय दे थांसै थ' दा नै सेन्देलाबो नै गोमो आयरन नांलाय बेखौ गाननानै सेकल थांसै जोङो आरो मा खालामा नायलांबानो जाबाय माबाफोर थाबोदों नामा आंबो मिथिया आरोना गासिनो दिनै भिडिअ'आ ओरैबायदि माने मा बुंनो इन्टारेस्टिं आरोना अ माय गड सान्दुंआबो ओरैबायदि दुंखाबाय लागाव दारागाव गासिमोना जोङो इन्टारेस्ट खालामनोबा फैनो हागोन अ
आरो लोगोसे बुंनांगौ माबाफोर बुंनो गोनांबा बुंनोथ' जेबो गैला बुंथ' जेबो गैला गोसो दंमोन खिन्थु बुंथ'ला अ नामा नायदो दा नै